बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी बिथांनि बिफाया मैया मोनाबिलियाव रुंसारि जायो। दा बिथांखौ जोबथा मान होनो थाखाय जोङो दिनै बेवहाय बिथांनि न'खराव जों बयबो बाहागो लाफैदों आरो जोङो बयबो कन्ड'लेन्स खालामबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव। सासे जोहोलावखौ बिथाङा जोनोम होनानै खाङै बायै हारिनि थाखाय मोनसे महत खामानि मावनायाव बिहोमा होदोंमोन। दा सुजित नार्जारी बिथाङा मुंख्लं जानायनि उनाव गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनाय बर' माहारिनि गुबुन गुबुन प्रग्रामाव जोबोद एक्टिभलि बिथाङा थाफाबाय थायोमोन आरो बाहागो लायोमोन आरो बिथांनि प्रेजेन्सआनो जोंनि थाखाय मोनसे एनकारेजमेन्टमोन, मोनसे साहसमोन। दा बिथाङा जोंनिफ्राय मैया गोमालांनायाव जों बयबो गोथौ दुखु मोनदों, माहारि नाङैनो दुखु मोनदों। दा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों बिथांनि सोरगोआरि जौ सोलेरा अराय सम सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै थाबाय थानो जायगा मोनो, बिथांखौ अराय सम सोरगोआव इसोरा मोजां जायगा होयो आरो बिथाङा अराय सम बर' माहारिखौ बोर सारस्रिबाय थायो जे बर' माहारिनि थांनानै थानायनि बायदिसिना हाबाफारि मावनायाव जाहाथे माहारिया जाफुंसार जायो, बेनि थाखाय बोर सारस्रिहरबाय थागोन होननानै आङो मिजिंथिदों। आरो जिखिनि बिथांनि बायदिसिना ससियेल प्रग्राम बा सामाजिक हाबाफारिफोर थागोन, दा बेवहाय जोङो गभर्नमेन्टनिफ्रायबो फुल्लि सापर्ट होगोन आरो बिथांखौ मान होनानै जोङो दिनै 1टा बाजारनिफ्राय बिटिसि एरियायाव जोंनि अफिसफोरखौ बन्द' खालामनो थाखाय जों खावलायदों आरो मोनाबिलियाव जि आर'ज गाबनाय हाबाफारि लादों बेवहाय बयखौबो बाहागो लानो थाखाय रायजो राजाफोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।